सिमां मोगथां नों आंनि गोसो गोरबोआव बाया मोजोमा नों आंनि खर' मेलेमाव सिमां मोगथां नों आंनि गोसो गोरबोआव बाया मोजोमा नों आंनि खर' বলবো ওরে বুফার নাই মার वेलकाम बेक अगेन माय यूट्यूब चैनल गिबियावनो आंनि यूट्यूब चैनल नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय नै बेनो जाबाय आंनि बेस्ट फ्रेन्ड लानि गामिनि एसे खाथियावनो आरोना दालाङा मोजांखा इयावनो आङो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामबाय माने बेस्ट फ्रेन्डआ आंना दिनै गैया आरोना आंजों लोगोसे माने मिस खालामदो बिथांखौ माने नैनिफ्रायनो स्टार्ट खालामसै आङो नै बाइकआबो अबस्था गैया सुनाय जाखायाखै एकदमबारे इसोरनि गामिनि लामाया बारा मोजां नङाना दा होमबा नै बाइकखौ आङो स्टार्ट खालामनोसै सलायलांबाय थानोसै एकदमबारे बेसराखौ आदारबो दौनो हाथाराखै थांबाय थानोसै आंबो मार मोजां आरोना नैखिनियाव माने दालाङा बिथांमोननि गामि खाथियावनो आंबो आगोल फार्स्ट फैजेननायाव मार मोजां नांदोंमोन बिखौ दा आरो कन्टिनिउ नुबाय थायोना जेबो मोनला दिनै मोनसे जायगायाव थांनाय दा आरोना नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो दा नै आङो मोजां लामा मोनबाय थांबाय थानोसै मार हारसिं मोनदो आरोना दिनै आंजों लोगोसे गैफाया नालाय आंनि बेस्ट फ्रेन्डआबो बोरैबा मोनो जेब्ला नोंजों लोगोसे थाफाबाय थानाय जुदि सासे मानसिया कमी जायोबा एसे आलादा हारसिं मोनो बिथांखौथ' आङो बुहुत मिस खालामगोन माने लिंबायानो हादोंमोन आङो थ' थांनि होनना माने बियो आगोलावनो फैखांखाबाय आरोना बे जायगायाव आङो फैदोंमोनबाबो आङो नोंथांमोननो देखायाखैमोन भिडिअनि गेजेरजों स' दिनै नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना बिथांनाबो खामानि दोङो मानो होनबा गावनि खामानिखौ मावग्रोनाया मोजांसिन आंबाबो आंनि खामानिखौ मावग्रोगोन बिथाङा दिनै थांफायाबाबो लोगो सानैसो दोङो आरोना आंजों लोगोसे बिथांमोनजोंनो इन्जय खालामनोसै दिनैनि राइडखौ माने राइडथ' जाजोबनाय नङा मानो होनबा जायदोबा थांफागोन दिनै बिथांनाथ' कार दोङो नोंथांमोनाथ' मिथिगोन खोमा जेक नार्जारि माने बियायोनो आरोना आङो बिनि उनाव साल्टि बया मजा लागोन दिनै आं ससे बिथांमोननि गामियाव लागै थांसै बिथांनि न'आव दोनगोन बाइकखौ बेनि उनाव थांफानोसै माने बोथोराबो मोजां नङा बारा आंबो अकस्मात फैनाय जाबाय बिथांमोनाथ' खोन्थाहरदो हरावसो आङो एसे हाखु दाखु जादों आरोना लेट जादों उथिनायाबो आंना मेंनानै उन्दुदोंमोन ना ओमफ्राय इसोर कल खालामनायावसो सारि मोनदों ओमफ्राय आङो होनबाय ओंखारनानै थांगासिनो दे होनना कल खालामगासिनो इसोरो खिन्थु बाइक सालायबा मा कलखौ रिसिभ खालामनो हाया बेगाव सोदो बाइक खुनु रिक्स गैया आरोना पकेटाव लाबा मबाइला माला गोलैलाङो बेगाव सोदो हरबायानो था थेवबो मोननाय नङा आं जेसां हायो थाब थांनो नाजागोन अके लेट्स गो नोंथांमोननो दसे बिदिनो मट' ब्लगिंआव आङो रायलायलांबाय थानोसै मानो होनबा आंथ' दा कारावसो थांगोन नालाय दा जिखिनि आङो टाइम मोनदों नोंथांमोननो बाइक सालायनायाव रायलायलांबाय थानोसै दा जेनेबा नोंथांमोना जेरैबायदि अननाय होबाय थादों आं जोबोर गोजोननाय मोनदों आंबो नाजाबाय थानोसै नोंथांमोननो जेसां हायो मोजां कन्टेन्ट लाना भिडिअ खालामलांबाय थानो स' दिनैनि भिडिअआबो बिदिनो नोंथांमोननि थाखाय नायथावनाबो जानो हानाय स' जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोना आंथ' दा आंनि बेस्ट फ्रेन्ड लानावनो थाफैनाया जोबोर गोबाव जाबाय बिथां लानिफ्रायनो आङो जि भिडिअ लाबोदों बिथांजोंनो ज' थांदों बेयावबो थांथ'नाय जायाखै आङो दा आरो एग्जामबो फैगासिनो जोंना अनलाइन एग्जाम जागोन मार मोजां मोनदों दा बोथोराबो एसे दोमैलु टाइपदो गारिखौबो बरिया सालायनो आराम मोनदों एसे फुङावनो फैदो फैनायाथ' आरो इनिफ्राय सिगाङाव लिंहरबावदोंमोन इसोरथ' आं सिखारनो हादियाना आंथ' दा बिथांमोननि गामिखौबो मोजाङै मिथिया दा आं जेराव थांबाय दोङो बिथांमोनाथ' खोन्थादोंमोन आं दा गोसोआव गैद्राया
आं दा ओरैबादि नांदो दा बिथांमोननि गामिथिं फैदोंमोन आङो खोनथाम खोनब्रैयानो जाबाय खिन्थु आं दा आन्दाज मोनाखै आरो ना बारा ओरैबादि बोरमा दोङो ना बेफोरबादि बोरमाखौ एख' रिक्स लाजाया मालाबा गारिया खाथियाव सयबासो खारथेना होयो स' बिदियावनो गोलैनो गोनां जायो बुहुत मानसिया बोरमादोनो गोलैबाय जेबो रिक्स लाजाखाया बेफोरबादि बोरमादो दा आङो नै थांबाय हागोन ना इसोर खारथेना होगोन पाता नहीं इसका दिल में क्या चल रहा है जायखिजाया नोंथांमोना दिनै स्रां स्रां होनांगोन आरो ना आङो आंनि बेस्ट फ्रेन्डनि माइकखौ लाना फैदो आंना माइकआ एसे प्रब्लेम होबाय हायो माने बे बेटारिनि लाबाय नालाय बेटारिया डेमेज जाबानो साउन्ड क्वालिटिखौ बारा बोनो हाया दा आङो बुहुत प्रब्लेम मोनगासिनो नायनोसै नेक्स्ट गुवाहाटि थांनाय जायोबा आं मोनबायानो आं दा नै बिथांमोननि गामिखौथ' कल खालामनोसै आङो बेखिनियावनो आरो ना नै कारखौ लाखिनानै दोनदो माला लामायाव ओरैबादि नेबाय हादो बिथांमोना नेनानैनो नेग'गोन हाला खोमा ओइ बिहाय लाइट केमेरा एक्सन दे एक्सनखौ होबाय दा नै साल्थि लानाव आरोखि दोननोसै राकेश साल्थि मार नेबाय बेस्राफोरा डाइरेक्ट काराव लोगो मोनसिगोन होनबा नोंथांमोना नै दा आङो बिआइनि काराव गाखोबाय नङा होमबा बिआइ वाव वाव सारिथिखौ वाव ना वाव सारिथिखौ वाव नैथि दोङो नै साल्थि राकेश जों दा नै कारनिफ्रायनो थांबायानोसै बेनि उनाव जि हायो नोंथांमोननो लामाफोरखौ देखायलांनो नाजाबायानोसै ओमफ्रायथ' दा जों जि जायगायाव थांगोन गोबां मानसि आरोना माने बलबम दा बलबम सोलिगासिनो नोंथांमोनाबो बलबम फालिनो गोसो जायोबा फैनो हागोन दा फाइनेलि गाइस मोनफैबायानो जोङो ओंखारनि पुरा फिटिं जाना फैखादों आङो हाजोसो गाखोगोन ना नोंथांमोननो देखायनि आङो जायगाखौ माबादि जायगाया ओरैबादि मानसि ना गाइस ओरैबादि मानसि बिहाय वाव सारिगादि वाव वाव गोजाखा फाइनेलि गाइस जोङो नै दा मैना फुख्रि जायगायानो जाबाय बेयो माने बलबम सोलिगासिनो आरोना ओरैबादि गारि गोजायैनो फुङावनो मानसि फैयो जेसेबां फुङाव फैनो हायो एसेबां मोजां आरोना दा जोंबो मोनफैबाय ओरैबादि दा आरो मानसि जाबावगोनसो खोमा नैयाव बलबमनि सोब जगर मोनो आरोना मा बायनो हायो नै बेफोरबादि दखान दंजोबो गोबां दखान दङ बिहाय नों दा मा लानायदो आं नै खर' होग्रा लानाय बिहाय जोङो नै हाबाय माथायाव खाथामबो मानो खाला जानाय नङा ना खालि वाव नै बेफोर सोब वाव वाव गोजा गाइस सोब वाव वाव जिलिक मिलिक वाव वाव हाजो सेराव दङ आरोना हाजोनिफ्राय बोहैबोनाय नैबे जों दा हाजो गाखोहैगोन दैया नै हाजोनिफ्राय बोहैबोनाय ओरैबादि गोथौना नै बायसान्सआव गोलैलांफ्लांबा लावखाबाय हाजोआ ओइनो जों दा हाजो गाखोहैगोन बरियाखा आरोना जायगाया जों दा नै हाजोखौ एसे गाखोलांबायानो ना बेहाय खारि खारि खारनोसै नामा फुङावनो फैनायफोरा माला मन्दिराव हाबना फैबायानो ससे फैबाथाय सिरि दङ आरोना ओमफ्राय आगोलावसो मन्दिरा बुहुत गोजौ दङ मन्दिरा हाजो साथाराव दङ दाथ' खाथिनियाथ' फैबाय हायो बेयाव मोनथिगियानो दा नोंथांमोना सोरबा नुफेरिफोरा नायलांबानो जाबाय मेंबाय आरोना मा बेहाय मा होनो आरो बलबमनि जसा आरो बेलेग दिनै आरो बोथोरा वाव वावखा बोथोरा खालि वाव सारादेखि वाव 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 ओरे बाबा बलबम जोङो एसे रेस्ट लादो दा नै इयाव एसे प्लेन आरो ना इखिनियाव नै इथिं थांबावनांगौ दा सिरिया जोंना नै इथिं सिंनिफ्राय वाव वाव हायेनखौ नुहुरजोबो खालि वाव खालि नै जों दा एसे गोजौआव दङ नालाय दा केमेरायाव मोजां नुजायाबो जानो हानाय बरिया नुहुरो सिंनि जायगाखौ जों दा थांबाय आनोसै आं दा गरमदो सानि मोनसे सार्टखौ फुना लाबाय एसे अखा हाबाय हादो फ्रि फ्रिनो बेनिखाय बारा मेङाखै आरोना जुदि सान्दुं गोसायाव फैनाय मोनबा हालोदा एसे गाज्रि जागौमोन मेंगासो थांनो गोनां जागौमोन ओइ नै बेफोरथिं हाजोआ
जों दा हाजो साथाराव थांगोन बिथिं लामाया इनै बिथिं जाबाय लामाया प्लेन बिनि उनाव आरो सिरि मोनफिनगोन जोङो बुहुत मानसि फैदो आरो ना नै सेन्डालानो सेन्डाल वाव जिलिक मिलिक सेन्डाल मा जातनि नायनो नै इयाव फैनानै मोखां ओरै आथिं आखाइ सुना लानो हागोन बेनि उनाव मन्दिराव भ्रमण खालामनो हागोन मन्दिरखौ जों मोनबायानो इयाव दा जोङो मोखां आथिं सुना लानि स' नोंथांमोनाबो नायलांबाय हा सोरबा फैफेराखैबा दा फैनो हागोन नोंथांमोना बुहुत बरिया फुजा जागासिनो इयाव जोङो आथिं आखाइ सुखांना दा मन्दिर फारसे थांबाय दोङो मन्दिरा नै आंनि उनावनो फाय थाब थाब खुलुमनानै थाब थाब थांनांगो जों माने ओजा मन्दिराव हाबनो हादिया गोबां मानसि आरोना ओंखायनो जोङो दा बाबानि मन्दिर दोङो आरोना शिब बाबानि मन्दिर सायाव जों दा इयाव थांनायदो नैथिं थांनाय ससेयाव जोङो लामा ससेयाव मोनो गुफा आरोना मोनसे नै गुफा नोंथांमोननो देखायनि आङो गुफा आरोना मार फाइनाली गाइस जोङो मन्दिराव सफायबाय एसे गोजौ आरोना हाजो सायाव जों दा एसे खुलुमनि दा जोङो खुलुमखांबाय आरोना ओमफ्राय जोङो दा सिङाव थांफिनि सिङावथ' जोङो हाबनो हादिया दा सिङाव एसे मानसि खम जाबा जोङो हाबनो नाजानोसै बेनो जाबाय बाबानि मन्दिर शिब बाबानि हाजो साथाराव आरोना नैबेनो हाइस गोजौआव गाइस दा जोबोर मानसि खुलुमबायदो बेयाव जुदि थगि सगि फैनानै फैबा फैनांगोन नोंथांमोना जों दा नैयाव खुलुमनिसै गाइस जोङो मन्दिर मोनसे दोङो इयाव दा जोङो हयथ' खुलुमनो हायाखैमोन दा खुलुमनि मन्दिरा जाहैबाय इनो नै फाइनाली जोङो दा खुलुमखांबाय खुलुमखांनानै दर्शन बाय मन्दिराव गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनो आरोना ओरैबायदि मोनो आरोना मन्दिरफ्राव फैनानै खुलुमनाय फैनानै बेलेग नुखायो दा जायखिजाया जोङो दा नोंथांमोननो मन्दिरा माबादि देखायनो इयाव बुहुत दोङो आरोना मन्दिरा बाथौ मन्दिरबो दोङो खुलुमखांनानै मोनसे फुख्रि दोङो दै इयाव माने नामाबोथ' जाहैबाय मैना फुख्रि जायगाया दोङो बाक्सा डिस्ट्रिक्ट बेनि उनाव नेकासिथिं फैनांगौ आरोना नोंथांमोना जुदि मिथियाबाथाय लकेसन नायनानै फैनो हागोन बेनि उनाव नै बिआइआबो जोंना भिडिअ खालामदो बिथांनि चेनेलखौबो खनसे भिजिट खालामना नाय जेक नार्जारि बिथाङा जोबोर मोजां मोजां कारनि ब्लगिं खालामगोन इयुनाव लागै नोंथांमोनाबो खनसे भिजिट खालामनानै जुदि बिथांनि चेनेलखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना सापर्ट होलांबाय हाबानो जाबाय इयुनाव लागै जेक नार्जारि बिआइनि चेनेला वाव वाव खा खालि वाव वाव सापर्ट होलांबानो जाबाय नोंथांमोना आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट होगोन होननानै आङो जायखिजाया बेया आरो नोंथांमोना जुदि डिबि ब्लगनिफ्राय सोरबाफोर जेक नार्जारि इउटुब चेनेलाव थांदोंबा कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय गाइस जों दाथ' खुलुमखांबायबो ओमफ्राय दा जोङो थांहोलांनोसै एसे गोबाव जाबायानो जोंना टाइमा ओमफ्राय दा नै इयाव दोङो फख्रि मोनसे माने फख्रिनि नाम दोनदों आरोना फख्रि मैना फख्रि बे जायगाया बेनि दैया मालाबाबो रानानो आरोना ओमफ्राय बेयाव हाजो सायाव दै फख्रि दोङो खोनानो मोनदों इयाव माने मैना दाउ फैनानै फख्रिखौ साफा खालामबाय हायो होननानै नंगौना नङा आंबोथ' दा मोजाङै मिथिया नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन जोबोर मोजां जायगा आरोना दा आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन बाय बाय गाइस